खुलुमबाय बड'लेण्ड साबजेक्टआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ दुलाराय बाथौ गौथुमनि मोनसे थान्दै हानजाजों लोगोसे क'क्राझार बागानसालियाव थानाय बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल रिसार्च सेन्टारनिफ्राय मैया हादरनि गोदान दिल्लीयाव थानाय रेजिस्ट्रार जेनेरेल एन्ड सेन्सास कमिशनार अफ इन्डियानि कमिशनार मृत्युन्जय कुमार नरयनखौ लोगो हमना बर'फोरनि बयनिख्रुइबो गोजामसिन धोरोम बाथौ धोरोमखौ भारतीय धोरोमनि कलमाव बाथौइज्म महरै थिसननांगौनि थाखाय गुवारै सावरायज्लायदों। बे हाबाफारियावनो बाहागो लायो दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारी, क'क्राझार बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल रिसार्च सेन्टारनि लिंथुमगिरि महिम चन्द्र ब्रह्म, प्रतुत चन्द्र बसुमतारी, लेङाइ मासिगिरि क'क्राझार हिन्जावसा फरायसालिमानि गुरायं डक्टर आदाराम बसुमतारी, राज्य सभानि एमपि रोनग्रा नार्जारी आरो दुलाराय बाथौ महासभानि गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोरा बाहागो लायो। मख'नो गोनांदि दुलाराय बाथौ गौथुमनि थान्दै हानजाया गोदान दिल्लीयाव आसामनि बारग' गिबि मन्थ्रि एबा आथिखालनि मिरुनि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालखौबो लोगो हमनानै गुवारै सावरायज्लायदों होनना मिथिनो मोननाय जादों। आसामनि गोदानै बेखेवजानाय आसाम आयेन आफाद बिल्डिंआव बर' रावजों लिरनायखौ दुलाराय बर' हारिया गोजोननाय मोन्दों। नाथाय मेगन गोसा माखासे असमियाफ्रा बर' रावजों लिरनायखौ हजम खालामनो हायाखै। आसाम आयेन आफादाव बर' रावजों लिरनायखौ लाना माखासे गुबुन हारिनि सुबुंफोरा ससियेल मिडियायाव पस्ट होनायखौ नुनो मोन्दों। मानि थाखाय बर' रावजों आसाम आयेन आफादाव लिरनो गोनां जाखो बायदि लिरना सरकारखौ सोंथि खालामनायखौ नुनो मोन्दों ससियेल मिडियायाव। आसाम सरकारनि हान्थामेला बिफाननि गोख्रों फोसावनाय ड्राइभिं लाइसेन्स आरो गारि आरसिखौ थाबैनो मेनुवेल खालामनानै लानो थाखाय www.परिबहन.gov.in लिंकआव हाबनानै स्मार्ट कार्ड खालामना लानो थाखाय खावलायदों। फैगौ 3 दाननि गेजेराव गासै आरसि आरो ड्राइभिं लाइसेन्सफोरखौ अनलाइन खालामनानै लानो खावलायदों। बे 3 दाननि गेजेराव अनलाइन खालामनानै लायाब्ला आरसि आरो ड्राइभिं लाइसेन्सआ इनभेलिड जागोन। मेघालयआव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे आबादारिनि जिउ खहा। बे जाथाया मेघालयनि वेस्ट गार' हिल्स जिल्लानि कुरुं गामियाव जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला जिउ खहा जानाय मिलेन्द्र ममन मुंनि सुबुङा गावनि नखरनि सोद्रोमाफोरजों दुब्लि फोथाराव माइ नायहैदोंमोन। माइ नायहैनायाव मैदेरनि फालोखौ दुब्लियाव नुनानै होनो थांनायावनो मिलेन्द्र ममनखौ हाग्रानि मैदेरा गाग्लोबनानै बुथारो। गेलेमु बिथिङाव फिन सासे बर'नि फिसाया मेडेल देरहानानै हारियाव गोग्गानाय लाबोदों। कानाडायाव जानाय 2023 वर्ल्ड पुलिस एन्ड फायार गेम्सआव उदालगुरिनिफ्राय बर'नि फिसा तुतुमनि बर'आ आर्चारि बादायलायनायाव रुफानि मेडेल देरहानो हानानै ओनसोलजों लोगोसे हारियाव गोग्गानाय लाबोदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।